मोजाङैनो दङ दा नै देग्लायबो 15 शिशु लोक्षि फुजानि लोब्बा लाखिनानै बिरुफारा रंजालु क्लाबा देग्लायबो फुटबल बादायलायनायखौ होबाय दिनैनिफ्राय जागायगोन दिनै 12 अक्ट'बरनिफ्राय 18 अक्ट'बराव जोबथा खेल जागोन बेयाव 18 अक्ट'बराव फाइनाल गेम जागोन दिनै अपेनिं गेम बे अपेनिं गेमाव नोंथांमोनखौ बयखौबो फैनानै नायफैनो थाखाय खावलायबाय आरो नोंथांमोनखौ बेखौनो खावलायखानाय थाबाय बिदि जाय नोंथांमोना नायनो लुगैदों बेयाव फैनानै गलं गफं बा लामाफोराव थायालासिनो बेयाव गोबाङैनो VIP सिट खालामनानै दोननाय जादों क्लाबनि दैदेनगिरि बिथांमोना बे VIP सिटखौ लानो थाखाय बांद्राय गोबां रां होनानै लानो नांनाय नङा बे मात्र 200 रांल' खालामदों जोबजासिम दिनैनिफ्राय जोबजासिम फाइनालसिम बे मासियाव जिरायनानै नायनो हागोन जाय नोंथांमोना खेल मोजां मोनग्रा नोंथांखौबो फैनानै 200 रांनि VIP टिकेटखौ लानानै दिनैनिफ्राय जोबजासिम नायफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय दा बेजों लोगोसे खावलायबावदों दिनैनिफ्राय जि जागायजेननाय खेल बेखौ नोंथांमोननो बयनिफ्रायबो जोंनि बे ब्लगनि गेजेरजों इउटुबनि गेजेरजों देखायलांबाय थागोन बेसेबां हायो एसेबां दिनैनिफ्राय फाइनालसिम नोंथांमोन दिन्थिलांबाय थागोन गेलेनायखौ नोंथांमोना बयबो नायनो थाखाय खावलायबाय बेनिफ्राय बेखौनो दिनै खावलायदों दिनै अपेनिं गेमखौ गेलेगोन दिपु स्पर्ट्स एस'सिएसन आरो दंखा मुखा वेस्ट कार्बि आंलंनि गेजेराव बायदि गोजान गोजाननि टिमाबो फैगोन बेयाव फारियैनो बाक्सानिफ्राय फैगोन उदालगुरिनिफ्राय फैगोन गुवाहाटीनि दङ उदालगुरि गरेस्वरनिबो दङ आरो गोबां मोजां मोजां टिमनिफ्राय बाहागो लाफैगोन होननानै बेयाव फोरमायदों दैदेनगिरि बिथांमोना बेनिखायनो गासैखौबो नायनो थाखाय गुरै खावलायबाय दा नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनिफ्राय जागायजेननायनिफ्राय जोबजासिम जोंनि बे ब्लगनि गेजेरजोंनो फुटबल बादायलायनायखौ दिन्थिलांबाय थागोन आरो जोबथारनायाव बेखौनो खावलायबावदों जे नोंथांमोना बयबो फैनानै दिनैनिफ्राय 12 अक्ट'बरनिफ्राय 18 अक्ट'बरसिम जागोन बयखौबो फैनानै नायफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों।